खालि जानाय जि एमएलए सिट बेखौ पुरन खालामनो थाखाय 13 थारिखआव इलेक्सन कमिसनारा थिरांथा खालामनाय जाबाय। आरो दा बिनि सायाव जों आवगायावबो रायज्लायदों, दाबो रायज्लायबाय थादों, लोगो हमदों। मोनफ्रोमबो जायगायाव गोबां रोखोमनि जोंनि सापर्टारफ्रा बिभिन्न' जाथि जन'जाथि जन'गस्थिफ्रा माने जयनिं लागासिनो दङ बिपिएफनिफ्राय, आरो जोंनियाथ' दंखायोआनो। गथिखे आं नुनाय मथे बेवहाय खुनु प्रत्याहबान गुबुन पार्टिया खालामनो हानाय नङा। बेखिनियानो देरहागोन सियर। इउपिपि दोलोखौथ' दा केम्पेना अफिसियेलि जाबाय दिनैनिफ्राय, खिन्थु बिनि अनगायैबो आं जिहेथु चिरां डिस्ट्रिक्टनि इउपिपिएलनि आं प्रेसिडेन्ट खामोन हिसाबै सिगाङावबो गोबां जायगायाव जोंनि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गोबां प्राइमारि कमिटि, ब्लक कमिटिफ्राव हाबबाय थादों, गामि गामि हाबदों, गामिनि रायजो राजाफोरजों प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, गावबुरा आरो गोबां अनुस्थान प्रतिस्थाननि दैदेनगिरिफोरजों आं लोगो हमदों, रायलायदों। आरो दा जों बुंदों, आं बुंदों बिसेसकरि जिहेथु 13 फैगौ नभेम्बर मासनि 13 थारिखआव बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दङ। सिगाङाव बे जाय बे सिटआव जोंहा मानगोनां जयन्त बसुमतारिया एमएलए मोन। दा थांनाय लकसभा इलेक्सनाव बिथांखौ एमपि हिसाबै दैथायहरबाय। दा बिथाङा दिल्लीयाव सासे सांसद हिसाबै थांबाय। गथिखे बे बिथांनि खालि जानाय जि एमएलए सिट बेखौ पुरन खालामनो थाखाय 13 थारिखआव इलेक्सन कमिसनारा थिरांथा खालामनाय जाबाय। आरो दा बिनि सायाव जों आवगायावबो रायज्लायदों, दाबो रायज्लायबाय थादों, लोगो हमदों। मोनफ्रोमबो जायगायाव गोबां रोखोमनि जोंनि सापर्टारफ्रा बिभिन्न' जाथि जन'जाथि जन'गस्थिफ्रा माने जयनिं लागासिनो दङ बिपिएफनिफ्राय, आरो जोंनियाथ' दंखायोआनो। गथिखे आं नुनाय मथे बेवहाय खुनु प्रत्याहबान गुबुन पार्टिया खालामनो हानाय नङा। बेखिनियानो देरहागोन सियर। इउपिपि दोलोखौथ' दा केम्पेना अफिसियेलि जाबाय दिनैनिफ्राय, खिन्थु बिनि अनगायैबो आं जिहेथु चिरां डिस्ट्रिक्टनि इउपिपिएलनि आं प्रेसिडेन्ट खामोन हिसाबै सिगाङावबो गोबां जायगायाव जोंनि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गोबां प्राइमारि कमिटि, ब्लक कमिटिफ्राव हाबबाय थादों, गामि गामि हाबदों, गामिनि रायजो राजाफोरजों प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, गावबुरा आरो गोबां अनुस्थान प्रतिस्थाननि दैदेनगिरिफोरजों आं लोगो हमदों, रायलायदों। आरो दा जों बुंदों, आं बुंदों बिसेसकरि जिहेथु 13 फैगौ नभेम्बर मासनि 13 थारिखआव बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दङ। सिगाङाव बे जाय बे सिटआव जोंहा मानगोनां जयन्त बसुमतारिया एमएलए मोन। दा थांनाय लकसभा इलेक्सनाव बिथांखौ एमपि हिसाबै दैथायहरबाय। दा बिथाङा दिल्लीयाव सासे सांसद हिसाबै थांबाय। गथिखे बे बिथांनि खालि जानाय जि एमएलए सिट बेखौ पुरन खालामनो थाखाय 13 थारिखआव इलेक्सन कमिसनारा थिरांथा खालामनाय जाबाय। आरो दा बिनि सायाव जों आवगायावबो रायज्लायदों, दाबो रायज्लायबाय थादों, लोगो हमदों। मोनफ्रोमबो जायगायाव गोबां रोखोमनि जोंनि सापर्टारफ्रा बिभिन्न' जाथि जन'जाथि जन'गस्थिफ्रा माने जयनिं लागासिनो दङ बिपिएफनिफ्राय, आरो जोंनियाथ' दंखायोआनो। गथिखे आं नुनाय मथे बेवहाय खुनु प्रत्याहबान गुबुन पार्टिया खालामनो हानाय नङा। बेखिनियानो देरहागोन सियर।